आर'नाइ 5G इउट्युब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि जाय बिथांमोना रां मोनोमोन नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय फाइनेलि गभर्नमेन्टआ दा बावैसो PM किसाननि 17थि इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ गभर्नमेन्टआ दा बावैसो रिलिज खालामनानै होबाय। बे रांखौ मुंख्लायनानै होबाय। नैबे भारत हादरनि लाख लाख खेतियकफोरनि बेंक एकाउन्टआव बे राङा दा क्रेडिट जाबाय दङ। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों टटेल बेयाव अल इन्डिया 9.26 crore खेतियकफोरा बे PM किसाननि 2000 रांखौ मोननो हासिगोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। नोंथांमोना थाबैनो नोंथांनि बेंक एकाउन्टखौ चेक खालामनो हासिगोन। मानो होनब्ला बे PM किसाननि 17थि इनस्टलमेन्टनि रांखौ मुंख्लायना होबाय। नोंथांनियाव दा हरालागै बे राङा क्रेडिट जानानै थासिगोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव। आङो नैबे भिडिअ'खौनो नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। जाय बिथांमोना बे PM किसाननि 2000 रांखौ नेगासिनो दंमोन 17थि इनस्टलमेन्टनि, नोंथांमोना थाबैनो नोंथांनि बेंक एकाउन्टखौ चेक बानायदो। नोंथांनियाव बे राङा दसे थानानैनो बे PM किसाननि 17थि इनस्टलमेन्टनि 2000 राङा हाबसिगोन। नोंथांमोना नैबे भिडिअ'नि जोहै नायनो हागोन। बे PM किसाननि रां हाबनायखौ आङो मोनसे भिडिअ'नि क्लिप होना होनि, नोंथाङा नायलांबानो जाबाय। दबाकर इस राशि को हमारे किसान भाइयों बहनों के खाते में सीधे ट्रांसफर करने की महती कृपा करें। और क्या है ये प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना, आइए देखते हैं इस वीडियो के माध्यम से। ये राशि ट्रांसफर हो गई। बहुत जोरदार तालियों से हम माननीय प्रधानमंत्री जी का एक बार पुनः अभिवादन करते हैं। किसान पूरी तरह से सशक्त और सक्षम बने, इस लक्ष्य के साथ हम निकले हैं। देश के किसानों को हर वो साधन संसाधन दिए जाए जिससे वो अपनी आय दोगुनी कर सके। ये मुस्कान है खुशहाली की, देश के मान की। ये मुस्कान है किसानों की, और इस मुस्कान की वजह है प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना, जो अन्नदाताओं की आशाओं की जमीन को पिछले 5 वर्षों से इस तरह सींच रही है कि उनके जीवन में खुशी और आत्मविश्वास की फसल लहलहा रही है। माननीय प्रधानमंत्री जी की दूरगामी सोच का नतीजा है प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना। लगातार तीसरी बे भिडिअ क्लिपनि जोहै नुनो मोनबाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा दा बावैसो बे PM किसान सम्मान निधि योजनानि 2000 रांखौ भारत हादरनि लाख लाख खेतियकफोरनो मुंख्लायनानै होबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।